গৰু দিবা অহা মানুহকেইটাই মানে দেখা পাই পেলাই আটা পাৰিল गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेबिन बर' एफिआव थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनाय नङा होमबा लोगोफोर बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन दे लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नुखांखाबायबो जानो हागौ लोगोफोर बड'लेण्ड बुब्लि एबा जिखुनु आसामिस निउसफोरावबो लोगोसे फेसबुकफोरावबो ना लोगोफोर बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन लोगोफोर ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो दे ঘটনাটো মানে যোৱাকালিৰ ঘটনা মোৰ ছোৱালীটো তাৰমানে এজন ল'ৰাই ভাল পায় আৰু তাৰমানে ছোৱালীটোৰ নাম কি আছিলে নামটো সুস্মিতা বড়ো মোৰ ছোৱালীৰ নামটো তাৰপিছত ল'ৰাটোৰ নাম মিজিং বড়ো এতিয়া সি যোৱাকালি মোটামুটি 4টামান বজাতে আহিছিল ল'ৰাটো আপোনাৰ ঘৰত আহিছিল ঘৰত আহিছিল দিনত আহি পেলাই গধূলি তাৰমানে 6:30 বজাত সি ঘৰত যাম বুলি তাৰমানে পথৰেদি ওলাই গৈছিল আৰু ওলাই যাওঁতে তাৰমানে মই ক'লোঁ যে পথৰেদি কিয় যাবলৈ আন্ধাৰ ৰাস্তা আছে ৰাস্তাইদি যা যদি গাড়ী আনা নাই ঘৰত গাড়ী আছে গাড়ীটো লৈ যা বুলি মই তাক ক'লোঁ সি কৈছে নাই পথৰেদি যাওঁ ফটকৈ যাই পাম বুলি তাৰপিছত আমাৰ আপিটোক আৰু সি ক'লে মোক আধা ৰাস্তা আগবঢ়াই থৈ আহ সেই বুলি মানে কোৱাৰ কাৰণে আমাৰ আপিটোও আগবঢ়াব গ'ল যাই পেলাই এইফালে নাই আৰু মই এইফালে আৰু ৰাইজৰ মানুহৰ লগত ব্যস্ত আছিলোঁ এই হত্যাকাণ্ডৰ ঘটনাটো আপোনালোকে কেতিয়া গম পালে এইটো ৰাতিপুৱাহে গম পালোঁ ৰাতিপুৱা মোটামুটি 4-5টামান বজাত গম পালোঁ আৰু কোনোবা ওচৰৰ মানুহ দেখি আপোনালোকক জনাইছে এই গৰু দিবা আহিছিলোঁ পথৰত গৰু দিবা অহা মানুহকেইটাই মানে দেখা পাই পেলাই আটা পাৰিলে আৰু আটা পৰাৰ পিছত মই গ'লোঁ যোৱাৰ পিছতহে দেখা পালোঁ আৰু বডিটো এতিয়া মিজিং বড়োৱে হত্যা কৰাৰ সন্দেহ কৰিছে মিজিং বড়োৱে হত্যা কৰা আগতে কিবা কাজিয়া চলি আছিল নেকি তেওঁলোকৰ কাজিয়া পেচাল নাই আজি মোটামুটি ইহঁতৰ ভাল পোৱা 1 বছৰ বেছি হৈ গ'ল এতিয়া অহা যোৱা আপোনালোকৰ ঘৰে প্ৰেমৰ সম্পৰ্ক মানি লৈছিলোঁ তেতিয়া আমাৰ ছোৱালীটো বয়স হোৱা নাই বয়সটো ৰখা লাগব বুলি মই ল'ৰাটোক বুজাই থাকোঁ আৰু আমি নিদিওঁ বুলি কোৱা নাই তই যদি ৰখা পাৰা আমি দিম সেইটোৱে আমি মানে ল'ৰাটোক কৈ আছিলোঁ আৰু কিন্তু এই আজি মানে এনেকুৱা নি পেলাই তাৰমানে সি হত্যা কৰিলে তাৰমানে এতিয়া ল'ৰাজনৰ পৰিয়ালৰ লগত সম্পৰ্ক কৰিছেনে আপোনালোকে ফোন কৰিছোঁ কিন্তু অহা নাই এতিয়ালৈকে ল'ৰাজন বিচাৰি পোৱা নাই এতিয়ালৈ পোৱা নাই लोगोफोर नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा लोगोफोर आं बिनि सायाव फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो गोरोन्थि आंखौ निमाहा होबानो जाबाय आजिखालिनि दिनाव उन्दै बैसोआवनो लाभ मेरिज खालामनाय मोजां मोनलानाय सोरनिबा न'आव खारसनहैनाय बा सोरजोंबा माने जिनाहारि खालामना बुथारजानाय बेफोर माने जोंनि बर' समाजाव बिराद बारे जाबाय थायो आरो न' लोगोफोर बिनि बेखौ फंनैसो बाथ्रा सावरायगोन दिनै मिजिं बर' आरो लोगोसे सुस्मिता बर' बिसोरनो मोजां मोनलायनाया 1 बोसोरसो जालांनायमोन होनना बुंदों आरो लोगोसे ना हिन्जावनि न'निफ्राय बा हौवासानि न'निफ्राय माने बिसोर माने रिलेशनशिप एबा माने एसे गोरोबलायनाय थासारि दंमोन आरो लोगोसेयै बिनि गेजेराव माने हरखाबैनो दाखाल बाव जालांबाय लोगोफोर हरखाबैनो माने थांलाय फैलायनि गेजेराव माने बिसोर सानैबो बैसो जायाखै नालाय बेनि गेजेराव बिसोरखौ माने सम फैब्लानो माने जुलि होगोन बा हाबा होगोन होननानै रादाय एबा नेना दोन्दोंमोन आरो लोगोफोर बिनि गेजेरावनो मिजिं बर'आ जेनेबा सुस्मिताला न'आव फैनायाव मोनाबिलि समाव बेयाव माने फैनानै मोनाबिलिसिम माने बेराफारसे न'आव थांफिननो नागिरनाय हौवासाया मिजिं बर' माने बेयाव माने सुस्मिता बर' माने मोजां मोनलायनाय नालाय बेनि गेजेराव माने दोनहैस'नो होननानै थांदोंमोन आरो दै बेनि गेजेरावनो माने बेराफारसे न'सिम फैयाखै माने बिनि फुङाव माने गोथै सह'खौ नुदों होननानै मोसौ दोनदालायनो थांनायाव माने नुनो मोनदों आरो लोगोफोरना बेखौ माने ससियेल मिडियानि थ्रुयै एबा न'खरनि थ्रुयै बुंनायखौ जोङो ससियेल मिडिया थ्रु रोखायै नुनो मोनदों दङ लोगोफोर बेयाव जोंहा बहुद माने साननांगौ दं आरो दै ओरैबायदि साननांगौ दं हमनानै ला बिसोर बोसोरसे मोजां मोनलायनानै जेनेबा सानैजों गोरोबलायना दंमोनब्ला बेयाव सोरनिबा नोजोरबो थानो हागौ एबा माने गावसोरनि सायाव माने जिनाहारि खालामलायनो जुजिलायनायावबो बेयावबा नारा नाथा बुलाय खलाय जानायावबो हागौ आरो माने जोंना साननाय सन्देह बिराद जायो मानसिनि दिमागसो मेलेमसो नालाय नङा होमबा लोगोफोर बिसोर सानैनि गेजेराव मिजिं बर'खौ जेनेबा न'सिम दोननानै बा आथा लामानिफ्राय दोनना फैफिननायनि गेजेराव बैनि बेकग्राउन्डआवबो सोरबा सासे दुथां मानसिया माने मिजिं बर'खौ फासायनो थाखाय बेयावबो मानसि थानोबो हागौ नङा होमबा लोगोफोर दा पुलिस बिफानाथ' जेनेबा बेखौ खाबाय नङा होमबा लोगोफोर बेयाव माने रोखा रोखा डिटेलखौ गाव माने जेनेबा मार्डार खालायाखैबा बेखौ माने रोखा रोखा माने मिजिं बर'आव बुंनो लानांगौ आरो नङा होमबा लोगोफोर बेखौ माने सबबो ससियेल मिडियाआव बुंजानो लुबैयो नाथाय बिसोरनि गेजेराव सोरबा सासे दुथांफोरा बा सानै साथामसो दुथांफोरा लामायाव आक्रमण खालामनानै जिनाहारि खालामना बुथारबो जानो हागौ नङा होमबा लोगोफोर बेखौ जा गासैबो साननाय हनाय दङ मिथिखायो माने बेफोरबायदि माने जाबाय थाखायो आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै आंनि बुंनायफोरा मोनसे गोरोन्थि आंनि निमाहा होबानो जाबाय लोगोफोर सोरबाफोर कमेन्टआव मोनसे सोंनो गोसो दंबा सोंनो हागोन लोगोसे आरो सोरबाफोर माने साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे आं दिनै भिडिअखौ एसेयावनो शेयार खालामना होनाय जाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो लोगोफोर मोनसे गोरोन्थि जायोबा आंनि निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां बर' हारि जिउ जाथों